কমল ডিস্ট্রিবিউশন খাইনা বাকি ফাইয়া ও সবানি সভাপতিनि অনুমতি নাই ককথাই থাই সানাই তাই ওর ফাইমাংখা মানজাখা শিবাজলা ডিস্ট্রিক্ট ত্রিপুরা মথা সামুখাই দंनाय दा खातुं के सुरज मावहायं के दाबुलो दा नंदो ताई सदल संग्रह ताई बो एलाकानि ओ पारानि बाहमनि कामिनि जत ताखु ताई बुकसं अकरा साग्रा दं के सन्तिने सिनि सार पुरुषनि कक्ति संखनागा सिनि बुग्रानि बिसिंतैखे हामजांगन बागै दिनै नरन जतन न कमल डिस्ट्रिबिउशन खाइनानि कक्थाइना बसायखनान बागै आनि बिसिंतै आंबोनो हामबायरो ताय अजर संजारान रखिनाय सिनि सार बोलनो कक खाइजा थाइनै सेर खाइनान बागै जों बन कक्तै बिसाखौ नायजालायान खा सिनाबो मजनि शिबाजला डिस्ट्रिक्टनि बंखा रोगजारि जासाय पारानि के बाहामुनि पारा बुबुगारनि दागि मुंबाय सिं सामु खलाय दंमोनि ओ जागा बुबुगार दाइके सुनो जागा जागा पारा पारवो किलाइनै काम सुमुं द बागलाय नि लाइनि सुमुं दागि हो बखै सामसेना ए बारि sak बाय मोनो बिनो लाइ खनो हमबाय मारो जरा बंगो हिनो बन कथाय कमनि खायसे थांनि सेट खालामन बागै तै फाइदिन का संताबो जरा खनन जादोंना सिनि शिबाजला डिस्ट्रिक्टनि सिनि आदं हारबुदन कुकै सिनि कमलबा फिनो तामो सारना बुसुं कक नम थानिवा बन कुकै सिस्तांगन ना जो तोरा फिनुका लगी तमो आं तिसे पाइगोन आदो रेडी बेलायखाना हामबाय सिंतिनि 19 तारिख जानुवारि सिनि ककब्रक सिनि हामानि कक सिनि आइडेन्टिटी सिनि कक सिनि मानमानि साल ओ सालो बेलायखाना कक सिनि पदम पदम सारा त्रिपुरा राज्य इभेन आं दिनै खानामानि इउएस ए कोनायाव ककब्रक दे फालाजाक दङ आमेरिका दङ कोन्द थाइलेन्ड नग ककब्रक दे फालाजाक दङ बेलायखाना आं खुसि आनमानि कक तेबो कतर कुवारका हायं गोनाङै ककब्रक सानाय रगासैथों जों दिनै बाहमानि कामियो फाइसो पाइजा ओ जागाव सिनि तिप्रा मथा tai लवाजिजाक सिनि बुबाग्रा दागि मुंबाय जों दिनै ओ कसांमानि बिसिङो सिनि बररक गोबां मासजों सुबियांनाय दङ आरो बागै सिनि बुबाग्रा दागिखा थांनि दर बाहमनि कामियो थांनाय आरो सिनि बरक जे सुबिया दङ बि कुटुं बागैदि अरि कुटुं बागैनान बागैने सुतिनि थाखाय 500 फेमिलि नस बिन अलरेडी कुटुं बाखा हाइपाना जोंर 200 200 मनस डिस्ट्रिब्यूट खाइमान थियो ताई बाकी बरक खायने बागै जोंबो नेक्स्ट डिस्ट्रिब्यूट खायने ताई बेलायखेनो आंको गोसानो मुसुङो सारा त्रिपुरा गोनाङै सिनि त्रिपुरा साराव जरा दफानि कक सानाय र दफानो थांजा खायनि थांगा के नों निजिनो हामजामो ताई खरसनो निजिनो हामजामो ताई खरसनो हामजामो खरसनो जे बरक सुगियां दङ बनो सुमा मा सुग्रनाय जे बरक बिपद कालाय दङ जोंबो बिपद आगम मा थांनाय हामबाय चापो तू चापो अच्छा
আজকে যে কমল পাইছে যে এটা আপনি খুশি হয়েছেন নি এটা কে দিছে জানেননি মহারাজা দিছে তো মহারাজাকে আপনি কি আশীর্বাদ দিবেন আশীর্বাদ তার বাইসা তার জয় হোক জয় হোক না জয় হোক তো এর উপরে আর কিছু বলবার আছে নাকি না আর কি তা করলো মহারাজা জয় জয় বলো তো জয় মহারাজের জয় ঠিক আছে নরক তিনি আর যে কমল বাগ ফাইমিনি বরক সামনি দল নং কমল বাগ ফাই চিনি বুবগ্রা নরক তাবো বুবাগ্রান কমল মানাই নং बोखारक बाहायं जाखा नरक बाहाय बेलायनो काहामुका बुबग्राना हामबाय बुबग्राना जों मालायनि मुसुं इनका ताबो ताई नरक ताम खोसाना मुसुंखौ बुग्राना आम ता बुबग्रा जों बाय फायनाय बुबग्रा बे जों मालायनि मुसुं ता बुबग्राना नायनि मुसुं अच्छा हामजागु बुबग्रा मानिं बें थांखो नरक तिनी कमल मामानि बाहाय नं बोखारक बाहायं जाखा हामजाकाता ए टंग्रा दे नरक कमल बरक कुकु नरक नरक फाक्या काके नरक तिनी जे बुग्रा नंग न या फरका कमल न इनके नंगनि बोखारक बाहाय मा तंखा नरक ताई सिनि बुग्रा न राजा न ताम खोसाना मुसुं मा कसा लायने ता फायतों जों सेमबे मुखां ना मुसुं गो कमल बाग आंके तंताय जों कसां कसां तंना मुसुं गो कसां कसां चाना मुसुं गो या बाहाय के तंना मुसुं ता बाबाय न